गाराङा मोनजादों सिन्दुर फोथा थुबायबायनानैनो दुगैबाथाय दुगै गुड मर्निं नै दिनैनि फुंनि जालुग्राया पहा एवनाय होनोना सिरा एवनाय दैजों सुनानै एवफिननाय आरो ओमफ्राय मुंफालि बादाम आरि होबा गोथाव मोनो जोंनाव जेबो गैया दायो ओमफ्राय बोराया डिउटि दायो साहा लोंसै बोरायनि डिउटि ओइ दैखौ हर गाबैया पेहे पेहे गाबदों पेहे पेहे गाबदों दिनैलाय मा हलि जालायबायनो साया खाथायाव नांलायबाय गथ'फोरना बार्थडे जासिगोनलै मालाय केक जागोनबा आयौ जोंना बार्थडे जागोन बैयाव आंकोल आन्टि दं फैयालै बा रावखौबो लेङा बा मालाय सानैनाबो बार्थडे जासिगोन आयौ आय हे मा खुसि ना मा जाखो फ्लासो थोद लोगोफोर बे गस्लाया मालाबा बेयाव मोदानाय गोनां मोना बोखारनानै लांदां नुबाय दायो दासो दुगैखांनानै खर' लोबखांबाय ओमफ्राय जानोसैलाय आरोलाय माथो जाखांनानैसो देलायनोसै लांदां नुदोंना गोदोराखै लांदां जाखांबाय सोरबा सोरबा जाखांबायानो मालाय आंखौबा नेलाया संग्राखौनो नेया इसोरो जि गाज्रिखा भिन्दि भाजा मोनानि ओइ जाजोब भिन्दिया मामि मानो जाबावो ओमफ्राय मोनानि फुलकबिजों आलुआबो दंबावोमोन नै जाजोबदो नोङो नांला आं सबायनिखौ जानोसै ओमफ्राय सबायजों बयलार जानायानो जानाय मोनानि फुंजाबा फुदुंफिननायलाय जि गोथाव जाखाबाय मा जाबावनो बिमा दौनो मा होनदों नों बाबा मा होनदों गथ'आ माबा दिनै गावनि बार्थडे जागोन सानलाबायबाय बार्थडेआवसो जागोन होनलाबायबाय मिनिनासो थैगोन ओमफ्राय नै आंनि बुस्थु लाबोदों बेनो आरो गेस्ट्रिक खालामग्रा उदैनि गेस्ट्रिक अरिअ आयु आजा थावा फिसा गैयामोन आरो मानो बांद्राय गिदिरखौ लाबोयो सेवोना फोनख'नो हाया माने गावल'सो फोनखायो
न' सुग्रा जानाय लोंनायानोसै सर दाउखा सिलाफ्राबो सेख्लाबसे बेखौ लोंहैग्रोनोसै आरोना लोंगोन आजा कफि एलाय लोगोफोर आजा होनबा खोनाया आंनि हौवाया हाराव होनबा दानो खोनागोन हाराव लोंगोना लोङा जायो दे नोंगौ आंनि हौवाया हाराव होनबासो खोनायो गोदै सुइट गारांजों लिंहरबा खोनाया आरोना sindur pwta थुबानो ओरैबायदि बिउटिफुल नुखायो आंखौ ने बाबा ना क्रिमफोर फोनखो ना पाउडारफोर फोनखो फोनदावग्रा नालाय लांदां मोनो आरोना बेखौ फोननानैसो ओंखाम ओंख्रि मोनजादों नङाबा मोनजागौमोन नामा ने एकदम मावा दाङा मोनजादों sindur pwta थुबाय बायनानैनो दुगैबा नुदों साफा नुयो एसे दुगैयानो आरो दुगैबाथाय दुगैनो थिनबाथाय थैनो थिननाय बायदि मोनो कफि बानायदों र' कफि बानायदों बोराया डिउटि नालाय थांलाय फैलाय न'आवनो थाबाय थायो दायो थांसिगोन ओमफ्राय दा ओंखाम जानो फैसिगोन आरोना ओंख्रियाथ' दंखायो खाथि फैबाय थालायदों दे सिखारनानै नुजानोसै नों देखायलाय बैखौ दा बेजों आंजों रायलायहर दे बेजों आंनो हर बोराया खिथु थाथारदों जेरै आंजों कफि लायथोलाय आंनो मबाइल बायनानै होदोलै 5G मा दीपावलिसिम थानो हायो नामाब्रा र' सामस एसे मैलायखौ लोंदो नों दीपावलिसिम नेनो हायाब्रा 5G खौनो आनलिमिटेडखौनो बायनानै होला जि थगायबाय 1K जाबा होनबाय आरो एबार मनेटाइज जाबा होनबाय माइसे सालाखा गोदाय जायो माब्रै आंनालाय मनेटाइज जागोनसै ना फटाफट नायनानै लाय बोरायखौ जेन होथारनो दुगामाराखौ आं नेनो हाया मनेटाइजबो नेनो हाला आङो बैबो नेनो हाला दीपावलिखौबो नेनो हाला आं नेनो हाला आं बे बोरायनि मबाइलखौ बाथारबाय नायनानै लायलाय बेफोर बिराद नायनानै होब्रेलाबाय गावब्रालायनायनि वाच टाइमा दा बायदियाव 12,000नि मबाइल थाबावो नामाब्रा आं लाला 12,000नि लानानै बुरिलायलांबाय खावखौबो गोदान नांगौमोन गोसोम बाथारबाय आं लोंनो बोथोरानो माबायदि फाल्तु ओइ रेनकट साथा लागानो साथाया बै वाशिं मेसिन सायाव माबानाय दं रायजानायखायसो जाफैबाय आरो बे जाजुफैयो बे कारेन्टनि सुइचआ दहाय गोलैनानै थानानै जों खोमसि खोमलाव थाबाय थादोंमोन मिथिगौ नङा दहाय ओमफ्राय बैयाव बालकनियाव जिराय मिथिया थाम गोलैजोबदों बै माबाया जोंनाल'सो जादों ओमफ्राय बालकनियाव जिरायनानै बैथिं नाहरबाय थाबाय बै बाङालिनिया स्रां ओमफ्राय मामिखौ आं गाहायाव सुइच थुनानै नायलाय होननानै जालिखौ माहर ओमफ्राय नै बिस्राबो टिभि नायगासिनोमोन गाहायनियाबो जोंजोबनायमोन बे सिरिंनि लाइटआ ओमफ्राय नैखौसो आं इन्डाक्सन लगायदोंमोन ओंखाम संनो होननानै बै मोननैया गोलैदों बे गासिबनिबो जायोबा मामि बैयो मोनसे ओमफ्राय नै बेनो गोलैदों आरो नैसोर मोननैयानो ओरैनोथ' गाव गावबागाव मोनसे गोलैबाय थायो गाव गावबागाव रुमनि थेलेब गोलैयो एखमबा बे ओंखाम संग्रानियानो गोलैबाय थायो बे इन्डाक्सन लागायबा ओमफ्राय इयो थाम गोलैनानै होबाय दहाय खुनु कारेन्ट गैया खोमसि खोमलाव थाबाय बे बांद्राय लाइटबो लगायनाय सम जायाखैमोन ना होमबाबो खोमसि जायोना रुम सिङाव जानोसै जोंबो ओंखाम खैथायाव फैगोन बे सिरिनि लाइटखौ लगायनानै गालांलाय
ओमफ्राय लोगोफोर बोराया थांबाय डिउटि दं नालाय जोङो दा बिमा फिसा साथामजों उन्दुसिगोन आरोना नै बाबा बाबाया गाबोनसो फैसिगोन आरो थ' गुड नाइट लोगोफोर बाय बाय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय